हेलो गाइस जों दिनै नै खांख्राइ हमनो नागिरदों हरावहाय हरनि समाव माबायदि खांख्राइ हमो नायदो नैनि जों मोनायाव बिराद खांख्राइ हमदों आरो बिराद बुरजा खांख्राइ मोनदों केकड़ा हमने रात को केकड़ा पकड़ा है कैसे पकड़ते हैं देख सकते हो आप लोग खांख्राइ हमग्राफ्रा जोंना खांख्राइ हमग्राफ्रा नै आंथ' मासे ना मानैल' हमनो हाबाय आं केमेरामेन जाहैबाय नालाय भिडिअ बानायनानै ओमफ्राय हमनो गैया आंहा जायासै मिल गया बड़ा सा केकड़ा मीडियम साइज वाह क्या जबरदस्त है ये देखो हमनो थाखाय ना जोंनाव टर्च लाइटआबो गिदिर गैया बे फिसा फिसा टर्चजोंनो जोङो खांख्राइ हमदों आरो बे खांख्राइ हमग्राफ्रा सोर नै एरिक दं एजिया एलिस सिमां मार्सिलुस ओमफ्राय आं ओमफ्राय भेलेन्टिनोबो वाह हो गया आज का उतना काफी है खांख्राइलाय बिराद दङ बिराद हमनो हायो बिराद ओंखारो मोनायावहाय खिन्थु जिबौफोरबो थालाबायो एम्फौ एनलाफोर थालाबायो बेफोरखौबो गिनांगौ आरो एसे ध्यान लाना हमनांगौ आरो ये बहुत ज़्यादा हो गया पाइसे केकड़ा पाइसे डांगर केकड़ा जाबायलै ना एसे केकड़ा मासेल' सोंदों माथो मासेया लिमोनलामोनलै माबा बेलायनि मासे मोनबाय खेबाबानो जाबायलै हमबाय नै मासे मोनबाय हौवाया देखो आप लोग देख सकते हो हमने कितना सारा केकड़ा पकड़ा है अब इसको साफ करते हैं फिर बना के खाते हैं चलो वीडियो को यहीं एंड कर देते हैं देखते हैं बहुत साल के बाद केकड़ा खाएंगे कैसे टेस्ट आता है देखता हूँ पहले तो बहुत खाते थे हम वीडियो को यहीं एंड कर देते हैं थैंक यू